हामदों हाब्बाय जाखोरा बुन्द्राम थां मिथियालै नों मिथिया फैनानै हरजोबगोन आं नोंखौ नै नों जानो हामदों साला आमथारदों देवानि खामानि जाग्रा बिसोरा हाबि नोङो सैमा हराबा आङो मोनसे नङा Apa jaga sar? Rudung, jaga sar. Masa kesar? Rudung. Roro. Hai Riksha. Roro. Thei nang papi suni, thei nang tu. Ada hostel lang dah ke Bundram. Hap mana bisa ke sar? Tu. Ada hostel lang dah. Tu. Aji. Tu. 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 Sar, mari menke. Jalale Bunduram. Sar, jaga. दिनैनिफ्राय आं बिदियाव गैलालै बन्दुराम आं हिनजाव दोनो देवालिनि मुंखौ नाम लालालै बन्दुराम ओरैबो गैया मा जाखो मामाय आमाय बिसोरनो आंखौ बुनाया बिसोरनो मा थुआ नोंखौ बुग्राबो फैदों औलै आमाय बिदिबा खारखोमादो बोरै ए बिसोरना मा नोंखौ बुग्राबो दिनै मारै जाना मारै जा मा जा आदा बिसां बुवा दिलिगोदो आदा दिलिगोदो मोजां आदा जाथां मोजां आदा मोजां आदा खिथानाय गथ' मारै मोजांमोन नोंनि सादों आदा बै सादों खौलों आदा लादोमे आंखौ बुनानै हरबाय आरो आं दिनैनिफ्राय नांला बोरै बुदों आं गैला फंबायबो नों लोगोनि फिसाज्लानि नामा मा नाममोनलाय दिल्लीयाव थाग्राया सोर राजुआ औ माथो आइसक्रिमखौ रायखांबाय थायोनो राजु बायदि बिजामादै मोनबाथ' खाफाला जोंबाय हा माथो मावोनो कम्पिउटार इन्जिनियारनो दिल्लीयाव थायो हा बे रनेन देवानि लाबोनाय बेंकआव मावग्रा कन्ट्राक्ट मावग्रा बायदि नङाथ' आरो रायखांबावदों पाप्पिफोरखौ मैया आं बिसोरखौ साहा दिनैसो थांबावदोंमोन खाफाला मोजां लां फिसुनियाफ्रा न' मालिकआसो गोग्गोम मोनासै आंजों बहाथो थांनांगौ जालायखो लोगोमोननाव
लोगोनाव राजु आरो सिखिरिनि सोमोन्दै रायलायनो थांनो नों बायदि बेबायदि सियाराव गेब्बु जिरायनानै फिसाजोफोरखौ बिलाइनो हायो नामा गोन्दा गोन्दी फिसाजोफोर थानानैबो जनायनिफ्रायनो सिखारा मालायबा एसे मोदोमाव नांसिगौ धुमकेतुसो आंना फिसायानो देलै बिमा नोंनानो जाजोबथोंसै फिफा थानानैबो फिफा गैयै बायदिसो मोनलायलांबाय आङो अह दे थांनो थां बुंबाल'सो नों दानि जुगाव फिसाजो मालायबा मा फिसाला मालायबा मा इसेबां गाब्रायनांगौ होमबा ए माथो आरास फैदोंलै जिरायदो जागोन जेबो नङा आच्छा फंबायफोर आं दिनै नोंसिनाव न' भारा बिनो फैयाखै नोंसिनि सोमोन्दै मैया लुदुमिया गासिबो खोथाखौ आंनो खिथालांजोब्बाय आं नोंसिनाव मा न' भारा बिहरनो खि जानि दिनै नोंसिनाव जानोनो माइरं गरसेबो गैला नंगौ उखैनायानो मानसिखौ बायदिसिना जानो फोरोङो आरो बेबो नंगौ उखैब्ला मानसिफ्रा बयबो गाव गावनि उदैखौ सुफुंनो नाजायो नाथाय बिब्दि होननानै मालायखौ थगायनानै एबा खावनानै बा थेनानै गाव गावनि उदैखौ सुफुंनो नाजानाया बे थिग जानाय नङा आं बेखायनो बुङो फंबायफोर नोंसोर माबा जिरादखौ हास्थायदोंब्ला नोंसोर बे जिरादखौ खावनानै बा सेनानै दाला नोंसोर बे जिरादखौ सोरजिनानै लानोसो नाजानांगौ फंबायफोर नोंसोरथ' आथिं गैया नङा दं आखाइ गैया नङा दं नोंसोर गोहो दं बोलो दं नाथाय नोंसोर मानो इसेबां नोजोर जाखो आं सानो नोंसोर दिनै आंनि खोथाखौ बुजिबाय फंबायफोर आं दिनै थांदिनि थाथ'दो बिदिनोसै नोंसो मा होनो लोगो आं मालाय माथो होनबावनोबा लोगो ओरैनोबो नोंनि फिसायानो आंनि फिसाखा आंनि फिसायानो नोंनि फिसाखा हा दालाय माथो जादों बेनो बेसो थागोन बिदिब्ला खोथा बाथ्राफोरखौ एसे आवगायदिनि नामा लोगो ना मा होनो नों जोंना फाग्लियाबो सोर सिख्रिया आरो सोर थाबावनो फाग्लिया राजुखौ रायखांबाय थायो गाबोन सानैजों ज' थांबानो जाबाय आं हले ओरैनो थांनाय नङाहाय बिहामजो नायनोसो थांगोन आरसा लोगो आं मोनसे खोथा सानदों मा खोथा खामानिखौ मावखानांगौ जेब्ला मानोथो गुदु गादा खालामबावनो आं सानदों गाबोननो खनसेयैनो राजुआ सिख्रिखौ आस्थाम सोखाहैथोंसै जाया होनबा लोगो
हाब लोगो नों आंनि खुगानि रावखौनो बुंखाथारबाय जामाइजो बुंखादो आरो माथोबाव ना मा होनो होमबालाय थांदो ने दे होमबालाय गाबोन थाबैनो थांदो जागोनहाय फाग्लि सिन्था गैया जाजोबखाबाय हबना टिकेटआ बेसेबां एसे खम खालाम 10 थाखा 30 थाखा एसे खम बेसेबां टिकेटआ खम जायाथ' टिकेट नांगौमोन खम जायाथ' हरदो जाया लानोसै थ'दो बेखौ नाहरदो नाहरनाबै अट'वाला भाराया बेसेबां 30 रुपया न ए आजिखालि ना बेंक मेनेजाराबो अट' सालायो मा एसे समायना नुखो फाग्लिखौ गुमै फैबायदां आं माला सुगोन आंसो देरसिन फाग्लिफ्रा आं सोगोरगोन दे आं सोगोरबाय बे जायगायाव खिगैला जोङो आसाम बालांसो दिल्लीयाव थांसै मा मा थाखाय क'क्राझार